बे समाव राजखान्थिनि मोनसे रादाब जयनिं सोरगिदिं बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि थियारि बे समाव बयबो गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो सांग्रांथियारि मेल खालामनायजों लोगोसे जयनिं हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि दिनै बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामारदैसा प्राइमारि UPPL आव जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो खख्लाबारि ब्लक BPF लाइमोन गांखंनि बारग' आफादगिरि राजा दैमारिया BPF दोलोनि साथाम मावथिफोरखौ लानानै UPPL दोलोआव हाबो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मुसलपुर जिल्ला UPPL नि गाहाय नेहाथारि बिजु बर' कसारिया। लोगोसेनो मुसलपुर जिल्ला UPPL आरो खामारदैसा प्राइमारिनि गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे जयनिं हाबाफारिया गाहामैनो जाफुंसारो। दिनै खामारदैसा प्राइमारि कमिटि UPPL नि गेजेरजों बेवहाय जगदान हाबाफारि जों लानाय जादों आरो बे जगदान हाबाफारिनि गेजेरजों जोंनिनो खख्लाबारि BPF लाइमोन गांखंनि बारग' आफादगिरि बिथां राजा दैमारि आरो लोगोसे जोंनि दाउधारा गुदलि गामि टेबुरबुरनिफ्राय बेवहाय साथाम जोंनि BPF सापर्टार बिथांमोनहा जोंनि दोलोखौ मोजां मोननानै थामहिनबा प्रमद बर' सारनि जि मडेल अफ पलिटिक्स बेखौ मोजां मोननानै जोंनि दोलोआव बिथांमोनहा हाबफैदों आरो बिथांमोनहा बुंदों जोंनि दोलोआव थानानैनो बिथांमोनहा गोबां उननि समाव बिथांमोनहा खामानि मावनो थाखाय बिथांमोनहा जोंजों खोथा होदों। जिहेतु गोबां लाइमोनफ्रा UPPL आव जयनिं जादों थारैनो फैबाय थानाय समाव नोंथांमोननि जि थांखि बे जाफुंसारगोन होननानै सानदों नामा? जोंहाथ' रोखा माने फोथायनाय दङ प्रमद बर' सारनि जि दैदेननाय जि सरकार लोगोसे बिथाङा जिहेतु UPPL दोलोनि आफादगिरि बिथांनि सायाव जोंहा मोनसे गोख्रों फोथायनाय दङ। जोंनि जि लाइमोनफोरनि जिखिनि खामानि मावनो लानाय जि हाबाफारि बा बिथांमोननि इयुनखौ लानानै जोंनि UPPL दोलोआ जिखिनि खामानि मावनो नागिरदों बेयो थारैनो उननि समाव जाफुंसारगोन होननानै जोङो बेवहाय जौसेयाव जौसे खोन्दोआनो जोंहा फोथायनाय दङ। जिहेतु 63 नं सापागुरि बियान बारग' MLA बिथाङा UPPL खौ 0 होननानै बुंदों BPF आ देरहाखानाय होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबाय थादों। मा बुंगोन नोंथां? दा दिनैनि समाव बारग' MLA बिथां थानेस्वर बसुमतारिया बिथाङा माखौ लानानै बिथाङा बुंदों बेखौथ' जों मिथिला, नाथाय जोंबो दिनै बुंगोन जे दिनैनि समाव जोंनि समस्थियावनो जा बा एन्टायार जि 40टा समस्ति दङ बेवहाय दिनै BPF नि जिखिनि थासारि बे थासारिया जोबोद गाज्रि। दा बेखौ नायब्ला फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय बिथांमोनहा दि देरहानो हानाय नङा बेखौबो जोङो रोखायै जोङो बुंनो हायो। बिथांमोना खालामनाय लामा दालांजोंनो UPPL लिडारफोरा गारि सालायगासिनो दं होनना बिथाङा बुंदों। बेयो मोनसे मिनिथाव राव। लामा दालां बा बबेबा मोनसे गामिनि लामाफोरा बबेबा मोनसे पार्टिनि नामाव जायो नामा? बेजों गासैबो थाबायनो थाखाय गासैनिबो थाखाय बे लामा दालांखौ मावनाय जायो। दा बेबायदि मोनसे मिनिथाव बे रावजों जोङो दिनै रायजो राजाखौ जोङो थगायनो हानाय नङा। दा बेनिखायनो बिथांमोनहा मा बुंगोन मा बुङा जानो जानला मोनला रावखौ जों बिथांमोननिफ्राय जोङो बुंनाय जों खोनागासिनो दङ। आङो दिनैनि समसिमहालागै जेनेबा आं BPF हान्जायाव दङमोन आरो थाबोनानै आं गुबुन गुबुन बिबानबो लाबोबाय। गिबियावनो आङो प्राइमारि BSU नि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन। बेयावबो आङो गोबां खामानि मावबोबाय, मोजां मोजां खामानि मावबोदों होननानै आङो निजेनो बाख्नायनानै लानो हायो। दा रायजो राजाफोरानो बुंबोदों थारमाने। बिनि उनाव आरो आङो डाइरेक्ट खख्लाबारि ब्लक इउथ BPF नि प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'जादोंसो। जोंहा इलेक्सन बायदि जादोंमोन, केबिनेट इलेक्सन। बेयाव सायख'जानाय जादों थारमाने गोबांथा माबादों केन्डिडेट एप्लाइ खालामनायाव। बेयावबो आं मोजां खामानि मावबोनाय बायदि मोनदों। निजिनि गोसोजों थारमाने जिखिनि गियान दङ, जिखिनि आइडिया दङ बेखौ बाहायनानै मावबोबाय, बाख्नायनायबो मोनदों आरो गावबो गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय गोजोननाय मोन्दोंब्लाबो आं दिनैनि समाव पार्टिखौ सोलायनो गोनां जाहैबाय। मानो होनोब्ला आंहा BPF हान्जानि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया। बे नङादि आं जेनेबा हान्जाखौ गाज्रि मोननानै गुबुन हान्जायाव बारस्लायदों होननानै। दा उफाय गैया जानानै फैबाय, समानो थिनबाय। जोङो मोनसे अपोजिसन पार्टियाव थाबाय थानानै जोंनि जेनेबा दा प्रेजेन्ट सिटुएसनखौ जोङो
जेनेबा जि मोजां लुबैदों जि मोजां खालामनो सानदों बेखौ मावफुंनो हानाय नङा मानो होनोब्ला जोङो दिनै मोजांब्लासो गाबोन मोजां जागोन आरो मैयानि गाज्रिनि थाखाय जोङो दिनैनि मोजांनि खाबुखौ खोमाना लानो हाया बेनिखायनो आङो UPPL दोलोआवनो थानानै जिहेतु UPPL दोलोनि गोहोखौ नुहुरदों जेनेबा प्रेजेन्टआवबो आरो इयुनावबो जोंहा सरकारखौ दानो हाबाय थागोन लोगोसेनो जों समाजनि बा जाखांफुनाय लाइमोनफोरनि जानानै फरायसा फरायसुलिफोरनि जानानै जोङो मोजाङै खामानि मावलांनो हायो